दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि जे जोंनि समाजा गोग्गो जानांगौ आरो जोंहा गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ जोंनि साफ्रोमबो सुबुङा गोग्गो नोगोरारि जानांगौ आरो साफ्रोमबो सुबुङा अनलायनाय मोनसे थासारि आरो खौसेथि मोनसे थासारि आरो सोलोंथाइनि मोनसे थासारि नांगौ बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा समाज दानायनि थाखाय ससियेल रिफर्मेशननि थाखाय खामानि मावबाय थादों दा बेखायनो जायखिजाया सम आरो थासारियाव एन्टि ससियेल एक्टिभिटी बा एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरा जुदि जोंनि नोजोराव नुजायोब्ला बेखौ गैया खालामनो आरो बेखौ बन्द खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों आरो बे एखे खामानिखौनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय मोनसिनि दख'राखौ लाफानानै दिनै बिनि सायाव गोख्रोङै खामानि मावबाय थादों दा बिथांमोना बे आयदाफोरखौनो लानानै आनसलिक इउनिट दा ससियेल एवारनेस बा ससियेल माखासे एन्टि एलिमेन्ट्स नैबे बाथ्राफोरखौ बोरै रिमुभ खालामनो थाखाय हायो बेनि थाखाय इन्टेलेक्सुयेल बा समाज सिबियारि बा गामिनि गार्जेनफोरजों बिथांमोना दिनै रायलायदों आरो जोङो नुदों मिथिदों जे बिथांमोना अलरेडि डिसि आरो एसपि बिथांमोनजोंबो बिथांमोना अभार फननि गेजेरजों रायलायबाय थादों आरो जोंनि गुबुन गुबुन आनसलिक बा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोराबो अलरेडि डिसिफोरनो बेबायदि माखासे दाबि बिलाइ बा आर'ज बिलाइ बेबायदि होदों आरो जोंनि गोबां दख'राफोरा पस्टारबो सिथाबनाय बा लिफलेट हगारनाय जोङो बेखौ नुदों बियो जोंनि मोनसे स्टेन्डिं मावनो गोनां खामानि आनटिल एन्ड आनलेस जोंनि समस्याफोरा समाधान जाया बे एक्टिभिटिफोरा जोंनिया थांबाय थागोन दा बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेवहाय खुनु पयटे कमप्रमाइस खालामनाय नङा आरो बे एखे खामानिखौनो दिनै चिरां जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफोर बा गुबुन गुबुन दख'राफोरा जेरावनो बेबायदि मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिफोरा नुजादों बेखौ जेसे हायो बेखौ गैया खालामनो थाखाय जोङो नाजादों बिनि थाखाय प्रशासननि जोंनो मदद नांगोन बिनि थाखाय जोंनो ल' एन्ड अर्डारनि जोंनो मदद नांगोन बिनि थाखाय जोंनो रायजो राजा दल आफाद आरो सानसुमै बिथांमोननि मदद नांगोन आरो जोङो खौसेनि जुदि जोङो गोग्गो समाजखौ जों जुदि लुबैमारदोंब्ला जोङो गमामायैनो बैफोर माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिफोरखौ जोङो गावनो बेखौ गैया खालामनो थाखाय जोङो सेस्था खालामनांगोन बेखिनि बाथ्रा